बायदि गोब्राब बेरामनिफ्राय बारग'नायनि मोनसे गोदान मिजिं। नंगौ, केन्सार बायदि गोब्राब बेरामनि हेंथायै दावहा नांनायाव सुबुं माहारिया देरहानायनि मोनसे मिजिं नुजाथिदों। केन्सार बेरामखौ होबथानो थाखाय टिका दिहुननो थांगासिनो दङ। ब्रिटेन, आमेरिकाजों लोगोसे गुबुन गुबुन जौगाखां हादरफोराबो केन्सार फाहामथायनि सायाव खामानि मावगासिनो दङ आरो बे गिख्रंथाव बेरामनि थाखाय साबसिननिफ्राय साबसिन फाहामथायनि राहा नागिरनाया सोलिगासिनो दङ। बेबादिनो रासिया हादराबो केन्सार बेरामखौ होबथानो एमआरएनए भेक्सिनखौ थियारि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला, रासियानि गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां बिगियानगिरिफोरा केन्सार बेराम होबथाग्रा एमआरएनए भेक्सिनखौ 2025 मायथाइयाव बेखेवगोन। मख'नो गोनांदि, जायफोरनाव सिगांनिफ्रायनो केन्सार बेराम दङ, एमआरएनए भेक्सिनजों बेखौ आबुङै फाहामनो हानाय नङा। नाथाय सासे गोग्गो सावस्रिनि सुबुङा बे एमआरएनए भेक्सिनखौ लायोब्ला इयुनाव केन्सार जानायनि सन्देहआ बाङाय जागोन। बे एमआरएनए भेक्सिनखौ जौगाहोनायाव रेडिय'लजि मेडिकेल रिसार्च सेन्टारनि सामलायगिरि एन्ड्रे काप्रिन आरो गमालिया रिसार्च सेन्टारनि सामलायगिरि आलेक्जेन्डार गिन्सबर्गआ हाबा मावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला, रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना एमआरएनए भेक्सिनखौ हादरनि नोगोरारिफोरनो बेसेन नाङै होनो फोसावदों आरो बेजों लोगोसेनो लोगोआरि हादरफोरनो खम बेसेनावनो भेक्सिनखौ दैथायहरगोन होननानै सुलुङा फोरमायदों। केन्सार बायदि गोब्राब बेरामनिफ्राय बारग'नायनि मोनसे गोदान मिजिं। नंगौ, केन्सार बायदि गोब्राब बेरामनि हेंथायै दावहा नांनायाव सुबुं माहारिया देरहानायनि मोनसे मिजिं नुजाथिदों। केन्सार बेरामखौ होबथानो थाखाय टिका दिहुननो थांगासिनो दङ। ब्रिटेन, आमेरिकाजों लोगोसे गुबुन गुबुन जौगाखां हादरफोराबो केन्सार फाहामथायनि सायाव खामानि मावगासिनो दङ आरो बे गिख्रंथाव बेरामनि थाखाय साबसिननिफ्राय साबसिन फाहामथायनि राहा नागिरनाया सोलिगासिनो दङ। बेबादिनो रासिया हादराबो केन्सार बेरामखौ होबथानो एमआरएनए भेक्सिनखौ थियारि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला, रासियानि गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां बिगियानगिरिफोरा केन्सार बेराम होबथाग्रा एमआरएनए भेक्सिनखौ 2025 मायथाइयाव बेखेवगोन। मख'नो गोनांदि, जायफोरनाव सिगांनिफ्रायनो केन्सार बेराम दङ, एमआरएनए भेक्सिनजों बेखौ आबुङै फाहामनो हानाय नङा। नाथाय सासे गोग्गो सावस्रिनि सुबुङा बे एमआरएनए भेक्सिनखौ लायोब्ला इयुनाव केन्सार जानायनि सन्देहआ बाङाय जागोन। बे एमआरएनए भेक्सिनखौ जौगाहोनायाव रेडिय'लजि मेडिकेल रिसार्च सेन्टारनि सामलायगिरि एन्ड्रे काप्रिन आरो गमालिया रिसार्च सेन्टारनि सामलायगिरि आलेक्जेन्डार गिन्सबर्गआ हाबा मावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला, रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना एमआरएनए भेक्सिनखौ हादरनि नोगोरारिफोरनो बेसेन नाङै होनो फोसावदों आरो बेजों लोगोसेनो लोगोआरि हादरफोरनो खम बेसेनावनो भेक्सिनखौ दैथायहरगोन होननानै सुलुङा फोरमायदों। केन्सार बायदि गोब्राब बेरामनिफ्राय बारग'नायनि मोनसे गोदान मिजिं। नंगौ, केन्सार बायदि गोब्राब बेरामनि हेंथायै दावहा नांनायाव सुबुं माहारिया देरहानायनि मोनसे मिजिं नुजाथिदों। केन्सार बेरामखौ होबथानो थाखाय टिका दिहुननो थांगासिनो दङ। ब्रिटेन, आमेरिकाजों लोगोसे गुबुन गुबुन जौगाखां हादरफोराबो केन्सार फाहामथायनि सायाव खामानि मावगासिनो दङ आरो बे गिख्रंथाव बेरामनि थाखाय साबसिननिफ्राय साबसिन फाहामथायनि राहा नागिरनाया सोलिगासिनो दङ। बेबादिनो रासिया हादराबो केन्सार बेरामखौ होबथानो एमआरएनए भेक्सिनखौ थियारि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला, रासियानि गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां बिगियानगिरिफोरा केन्सार बेराम होबथाग्रा एमआरएनए भेक्सिनखौ 2025 मायथाइयाव बेखेवगोन। मख'नो गोनांदि, जायफोरनाव सिगांनिफ्रायनो केन्सार बेराम दङ, एमआरएनए भेक्सिनजों बेखौ आबुङै फाहामनो हानाय नङा। नाथाय सासे गोग्गो सावस्रिनि सुबुङा बे एमआरएनए भेक्सिनखौ लायोब्ला इयुनाव केन्सार जानायनि सन्देहआ बाङाय जागोन। बे एमआरएनए भेक्सिनखौ जौगाहोनायाव रेडिय'लजि मेडिकेल रिसार्च सेन्टारनि सामलायगिरि एन्ड्रे काप्रिन आरो गमालिया रिसार्च सेन्टारनि सामलायगिरि आलेक्जेन्डार गिन्सबर्गआ हाबा मावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला, रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना एमआरएनए भेक्सिनखौ हादरनि नोगोरारिफोरनो बेसेन नाङै होनो फोसावदों आरो बेजों लोगोसेनो लोगोआरि हादरफोरनो खम बेसेनावनो भेक्सिनखौ दैथायहरगोन होननानै सुलुङा फोरमायदों।